Hello guys, मा जाबावगोन ट्राफिक जाम जाबायलै रुमाव थांगासिनो बेंगालराव थांदोंमोन दायो तामिलनाडु हुसुरावसो दङ जोंना रुमा बेयाव थांगासिनो ट्राफिक जामानो ओरैबायदि गोबाव खालामबाय जोंखौ माला मोनहैगोन नांबायलै आंखो रुमाव खर'फोरासो सालायलांना दं बेसेबा मा जागोन उपाय गैया लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंसोर दायो भिडिअफोरखौ जायगाफोर नुगोन आरो एसे हा एक्सिडेन्ट जादों बेयाव गारि दङ बेयानो माबा जादों बै गारि लाखिनो होनदोंमोन Balon mu almışlar?